Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बे समाव बिग आपडेटआ बेनो जे SSC Constable रिजाल्ट। दा गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो दंमोन, बेनो जाबाय एग्जामनि रिजाल्ट। आरो बे पोस्टआ जाबाय Constable 46,000 नि बारा दंमोन। दा बेसेबां काट अफ थांखो ST लाइनावहाय। दा बेखौ जों नायगोन। दा आं एसे बिजिमोन, बेनि थाखायनो एसे आपडेटआ लेट जाबाय। दा गोबाव खालामा जों डिटेल्सखौ नायनोसै। डाइरेक्ट जों फैखाबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों नटिस बर्डआव फैनांगोन आरो बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना कनस्टेबलनि रिजाल्ट शीटखौ नायनो हागोन। स' बेसेबां काट अफ थांखो जोंनि ST लाइनाव आरो लोगोसे मेल फिमेलाव बेसेबां थांखो जों बेखौबो नायगोन। दा जायखिजाया जों एनालाइज खालामदोंमोन 60+ काट अफ थांगोन होननानै। दा बेसेबां थांमारखो जों बेखौ बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों डिटेल्सखौ नायनो हागोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन। बेनो जाबाय Bodo Info YouTube चेनेलाव। दा जोङो बेयाव डाउनलड खालामखानाय दङ। स' बे PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। स' बे पोस्टआ नोंथांमोननि एग्जामा जादोंमोन मार्चआव जादोंमोन, फेब्रुवारिनिफ्राय मार्चनि गेजेराव। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, पोस्टनि नामखौहाय कड नाम्बार दं, बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो। दा बेयाव पोस्ट क'डखौ नोंथांमोना गोसोआव ला। बेनिफ्राय बे पोस्ट क'डनि एगेन्स्टआवहाय माने काट अफआ थांदों आरो हमना ला BSF दङ, बेनिफ्राय CSF दङ, CRPF दङ, थिग बेबादिनो गोबां रोखोमनि दङ। दा जोङो हौवाफोर हिन्जावफोर बेसेबां काट अफ थांदों जों बेखौ दानिया नायनोसै। दा जायफ्रा NCC दङ एक्सट्रा नाम्बार बेयाव मोनगोन। नाथाय ओरैबायदि पोस्ट दङ SSF होननाय दङ, बेवहाय माने काट अफआ गोजौ थांखायो, पोस्टआ खम नालाय बे आरो बे अल इन्डिया काट अफसो लायो। दा बेखायनो STआव नोंथांमोना 130 गाहाम मोनदों आरो अके। स' बेखौ जोङो माने बे मोनसे SSF होननाय पोस्टआ एसे खमखा, दा बेखायनो बे बारा थांदों। स' दायो जोङो माखासे रिजाल्टखौ नायोबा ओरैबायदि माखासे केन्डिडेट्सआ उइथेलाव दङ, जायनोखि बिथांमोननि बाय'मेट्रिक्स खालामनाय एबा माखासे सासपेक्ट दंमोन आरो बिथांमोनखौ माखासेनि 1061 बेबायदि उइथेलाव दङ। बेनिफ्राय बिथांमोना माखासे प्रसेसनि गेजेरजों आरो बिथांमोननि रिजाल्टआ खायसेना ओंखारथ'वाखै, बेखौ बिथांमोना बेयाव होनदों। दा लासैनो गासिबो माने प्रसेस भेरिफिकेसन जानानै गासिबो ओंखारो। दा बेनिफ्राय रिजाल्ट शीट नोंथांमोननि नायनायनि माखासे टाइम टेबोल दङ। बेनो जाबाय दिनैनिफ्राय जागायनानै 24 जुलाइसिम नोंथांमोना मार्क्सखौहाय नोंथांमोना क्वालिफाइड नन क्वालिफाइडखौहाय नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव sssc.nic.in आव नोंथांमोना नायनो हागोन। दा बेखायनो जायफ्रा एन्सार शीट नायनो सानदों दा बे समाव नायबानो जाबाय, नङाबा उनावहाय नोंथांमोना लगइन खालामनानै नायनो हानाय नङा। स' दानिया जोङो नायनोसै काट अफआ बेसेबां थांदों। दा मेल फिमेल काट अफआ बेसेबां थांदों जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै। स' बेखायनो जों फैबाय गाहायाव, फार्स्टआव जों हिन्जावसाफोरनि काट अफ। दा बेखायनो जों आसाम स्टेटआव नायनांगोन। दा जों आसाम स्टेटआव नायोबा माखासे पोस्ट कड दंना, बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ, बेजोंहाय नायनांगोन। दा जोंहा B नाम्बाराव दङमोन नै, नोंथांमोननिया B नाम्बार दं ST लाइन नायोबा 65 काट अफ थांदों अके। बे जाबाय हिन्जावफोरनि काट अफआ 65। दा पोस्टआबो एसे खममोन नालाय हिन्जावफोर लाइनावहाय, स' बेखायनो 65 गाहाम थांदों। एन्ड बेनिफ्राय आसाम स्टेट G पोस्टआव नायोबा 63 गाहाम थांदों। दा जों एनालाइज खालामदोंमोन जायनोखि 65+ एबा 60 मोनदों, फिजिकेल टेस्टआव लिंहरनायनि चान्स दं होननानै। दा फाइनालि बेनो जाबाय। एन्ड नेक्स्टआव जों दानिया नायनोसै, बेनो जाबाय हौवाफोरनि काट अफ। स' दानिया जों नेक्स्टआव नायनोब्ला जों गाहायाव फैनांगोन। दा PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन, मानोना 10 जुलाइनि नटिस दं, बेयाव डाइरेक्ट थांबानो जोङो नायनो हागोन। स' बेनिफ्राय ST नोंथांमोननि हौवाफोरनि काट अफआ फ्राय गोरोबदों। दा बेसेबां थांदों जों फैबाय नै हौवाफोरनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायनोखि नोंथांमोना गोरोबबाय, फिजिकेल टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौहाय एक्सट्रा एडमिट होगोन। दा जोंनि आसामाव फैबाय। स' आसामाव फैनाय लोगो लोगो जों बेहाय ओरैबायदि मोनबाय जे आसामाव फैनाय लोगो लोगो 64 थांदों। नोंथांमोना B पोस्टआव नै बेयाव दङ 64 आरो लोगोसे नेक्स्टआव जों नायबावोब्ला स' बेयाव नोंथांमोना मोनदों 62। दा अभारअल 60+ काट अफ थांदों नोंथांमोना मिथिबाय आरो लोगोसे जायनोखि मिनिमाम बेयाव 60+ मोनदों, स' बेवहाय माने क्वालिफाइड जाबाय फिजिकेल टेस्टआव। दा बेबादिनो जों एनालाइज खालामदोंमोन 65आव लिंहरगोन होननानै। दा बे मोनसे फाइनाल काट अफ नङा आरो लोगोसे मोनसे नर्मेलाइज जानानै मोनसे लास्टआव फिजिकेल क्वालिफाइड जाबा मेडिकेल टेस्ट खालामनानै फाइनाल क्वालिफाइडनि थाखाय मोनसे काट अफ दिहुनगोन आरो हमना ला 62, 63, 64 जायखिजाया मोनसे आं एग्जाम्पल होबाय। देन लास्टआव जेब्ला नोंथांमोना गासैबो ओंखारो अब्लासो फाइनाल रिजाल्ट। दा बे फाइनाल नङा, बे जाबाय जास्ट क्वालिफाइड फर फिजिकेल टेस्टनि थाखाय। दा बेखायनो जों अफिसियेल साइटआव फैफिननानै गाहायाव मोनसे थायो, नोंथांमोना रिजाल्ट लोगोसे बेयाव थांनांगोन आरो बेयाव नायनोब्ला जों गाहायाव फैबाय आरो गाहायाव फैनाय लोगो लोगो रिजाल्ट मोनदों, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो। एन्ड बेनिफ्राय जुदि कनस्टेबलाव क्लिक खालामदो, बेनिफ्राय नोंथांमोना नै रिजाल्ट मोनदों, बेनिफ्राय राइट आप मोनदों। स' बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननि रल नाम्बार नाम गासैबो डिटेल्सआ बेयाव थागोन, बेखायनो नोंथांमोना क्लिक खालामनो दाबाव।